बिटिआरनि दैदेननायाव जे गभर्नमेन्ट दंमोन बे गभर्नमेन्टआ बेफोर गासैबो प्रग्रामखौ मोनफा मोनफा नाम दोननानै सालायबोनाय जायाखैमोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै जोंनि बिटिसिनि सोलोंथाइनि एम रुबिराम नार्जारि सार आङो फंनैसो खोथा खावलायनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। सिगाङावहाय एसेम्ब्लियाव सारा मा बुंदों जोङो बेखौ खोनासंना लाग्रोनि। गासै मोनबा माखासे गोनां सोंलु बिथाङा थिखांदों आरो बिथांनि सोंलुफ्रा फ्राय इम्पर्टेन्ट मोनफा मोनफा सोंलु होननानै आङो बिबेचना खालामदों। बिथांनि प्रथम सोंनाया जाबाय जे बड'फा सुपार 50खौ दानि गभर्नमेन्टआ कन्टिनिउ खालामदों ना खालामा। आङो बेवहाय क्लियारलि दिनैनि बे हाउसखौ रैखा खालामनानै फोरमायनो सानदों जे बड'फा सुपार 50 फैनायनि सिगां मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव 2005निफ्राय 2015सिमहालागै जि गभर्नमेन्ट दंमोन बै समनि बे लागातार मोनथाम टार्मनि गभर्नमेन्टआवनो जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरनिफ्राय फैनाय मेलेम गोनां जोंनि माखासे फरायसाफोरखौ बिटिसि सरकारा रांखावरि अनसुंथाइ होनानै एपिएससि इउपिएससि इन्जिनियार मेडिकेल फरायनायनि नामाव गोबां हेफाजाब खालामबोबाय थादों। नाथाय बे समावहाय जोंनो बिटिआरनि दैदेननायाव जे गभर्नमेन्ट दंमोन बे गभर्नमेन्टआ बेफोर गासैबो प्रग्रामखौ मोनफा मोनफा नाम दोननानै सालायबोनाय जायाखैमोन। बेखौनो बुङो सिस्टेम गैयै मोखास्थ' सरखार सालायनाय। जेबो सिस्टेम गैयालाबानो सलायबोनाय। माबा मोनसे सोरखारि होनांगौब्ला माबा मोनसे मुं दोनथारनांगोन अब्लासो सिस्टेम गोनां जागोन। आसाम सरकारखौ नुवाखै, जेरै दा आसाम सरकारखौ नुवाखै दा जेरै 1250 होयो 1250नि मुंखौहाय बिथांमोना अरुनदय दोनदों। जेरै दिनै भारत सरकारा माइ गायनानै जाग्राफोरनि थाखाय 2000 थाखा होयो, PM किसान मुं दोनदों। नै बेफोरबायदि मुं दोननानैहाय खामानिखौ मावनांगौ, अब्लासो सिस्टेमावहाय गाव हारसिंनो सेभ जाफैयो। जायनि थाखाय जदिउ सरकारनि मोनसे मोनसे पपुलार आसनिमोन, होमब्लाबो बेखौ साधारन आइआफा रायजो राजा मानसिफ्रा मोजाङै मिथिनायनि खाबुखौ मोनाखैमोन। रायजो राजाफ्रा बोरै मिथिनो सार? जिखुनु नामानो गैयाब्ला मा नामजों गाबज्रियो अब्ला रायजोफ्रा बोरै मिथिगोन? जेरै सारखौहाय रुबिराम नार्जारि होनना गाबज्रियो, नैबे रोखोमैहाय बै स्किमफोरखौबो नाम दोनलासोना रायजोफ्राबो मिथिगोन। आरो बे अनसुंथाइ होनायावहाय सोर सोर पास जानानै फैनो हाखो बेफोरथ' दासिमबो सोराङाव गैया, नुवा रायजोफ्रा। अब्ला बोरै मिथिजागोन? नैबेसो। बेनिखायनो सिस्टेमजों मुंजों थांनांगौ सार। दा फैयै फैयै जों नुदों जे थांनाय बे 15 बोसोर बिटिआरनि सरकारनि आमोलाव सरकारि बाहागोनि रां अनसुंथाइ होनायनि गेजेरजों जेखिनि गरिब गुन्द्रानि न'खरनिफ्राय फैनाय फरायसाफोर बिथांमोनखौ जे फरायनायनि खाबु होदों, गुबुन गुबुन कचिं सेन्टाराव जे फोरोंनाय जादों, बिथांमोनहा फ्राय गोबाङानो IIT मोनदों, NIT मोनदों, इन्जिनियार फरायनायनि, डक्टर फरायनायनि बे खाबुखौ बिथांमोनहा मोनबोनो हादों। जोङो रुबिराम सारनि खोथाखौथ' खोनासंजोब्बाय। दायो आंनिफ्राय आङो फंनैसो सारनिसिम खावलायनो सानदों। दा बिथाङा बिटिसिनि सोलोंसालिनि EM जानानै दङ, बेनिखायनो आङो बिथांखौहाय खावलायनो सानदों। दा जोंहा LPनिफ्राय लानानै इउनिभारसिटिसिम सोरखारि स्कुलफोर गोबां जायगायावहाय सोरलां बोरलां जानानै दं। दा बेफोरखौ जिलां फोरलांखौ नायदिंनांगौआ सोलोंथाइ एमनाव दायथ' दङ। दा LP स्कुलनिफ्राय बुंनायसै आङो। LP स्कुलाव, सोरखारि स्कुलाव ना गथ'फ्रा ओंखाम मोजां मोनजायो, ना ओंख्रि मोजां मोनजायो, ना दैखरनि दैयाखौनो मोजां मोनलोङो, ना खिग्रा हासुग्रा फायखानायानो मोजां दं, ना स्कुलानो मोजां थिं न' दं, ना स्कुलानो मोजां दरजा दं, ना मोजां खेरखि दं। आरो एब्रौथ' बिराद गरम ना स्कुलफ्रावहाय
फांखा गंसेयानो दं। फांखा गंसेखौथ' बाद होबावदो सार, ओरैबायदि स्कुलनि कारेन्ट बिल हरैनि थाखायनो कारेन्ट खिथियान हास'जानांगौ गोनां जायो सोरखारि स्कुलफ्रावहाय। दा बेबायदि आं अनेक जायगायाव नुबोबाय, बिनिखायनो आं सारखौ खावलायदों सोलोंथाइनि हिसाबैहाय सारा बे सोरखारि स्कुलफ्रावहाय एसे बेरायदिंबायनानैहाय नायदिंनांगौ। बबेबा गोबां रिफारिं खालामनांगौ दङ सोरखारि स्कुलफ्रा, माने सोलां बोलां जानानै दंजोबो, मोजां कन्डिसनाव गैया, फोसाबनांगौ। बबेबा कलेजफ्रा हाग्रा, बबेबा गार्देनानो हाग्रा, कलेजफ्रावबो ना फोसाबग्रायानो दं ना बेखौ नायग्रायानो दं, जेबो गैया। बिनि बिबानफ्राथ' सारनाव गोलैथारनांगौ। बिनिखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों जोंनि दानि बिटिसिनि EM रबिराम नार्जारि सारखौ जोंनि बिटिसिनि सोरखारि स्कुलफ्राव बेरायदिंनानै नायदिंनो, सारभे खालामनो, गाव फैयाब्लाबो गावनि टिमनिफ्राय मानसि फाथायोब्ला मोजां जागौ आरो सोरखारि स्कुलफ्राव। भिडिअनि जोबनायाव आङो जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायो, बे स्कुलफोरनि सायावहाय नायदिंनांगौना नायदिंनाङा, स्कुलफ्रा रिफारिं जानांगौना जानाङा, नोंथांमोननि गथ'फ्रा मोजां ओंख्रि मोजां ओंखाम मोनजानांगौना मोनजानाङा, गरम दिनफ्राव फांखा मोननांगौना मोननाङा स्कुलफ्राव, नैबेफोरखौहाय नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनो दाबाव, चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों बयनिसिमबो।